Hi guys, everyone friends. So दिनै भिडियोआ जाहैबाय गंसे निउ मबाइल। बे निउ मबाइलखौ आङो आनबक्सिं खालामनानै दिन्थिगोन। बे मबाइलनि नेमानो जाहैबाय Realme 2 Pro। बेखौ दिनै नोंथांमोननो आनबक्सिं खालामनानै दिन्थिनाय जासिगोन। बे Realme 2 Pro मबाइला मोनथाम क्वालिटिनि दङ। 4GB RAM, 6GB RAM आरो 8GB RAM। 8GB RAM नि स्टरेजआ जाहैबाय 128GB स्टरेज आरो 6GB RAM नियाबो बे 64GB आनो आरो 64GB स्टरेज आरो 4GB RAM आबो 64GB स्टरेजआनो। दा आं नोंथांमोननो आनबक्सिं खालामनानै दिन्थिनो नागिरनाया आइ सिलेक्ट कालारनि 4GB RAM 64GB स्टरेज बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। आं बाकवासखौ नोंथांमोननो दिन्थिग्रोनोसै। बे बाकवासआ Realme 2 Pro बे मबाइला जोबोद मोजां। PUBG गेमखौबो मोजाङैनो जायो, बेहाय मोजाङैनो सापर्ट जायो। भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय नोंथांमोनसिम गुरै खावलायनाय थाबाय। आं नोंथांमोननो अपेन खालामनानै दिन्थिनोसै। बिनि सिङाव मा मा दङ नायनोसै। एक्सुवेलि दहाय एसे सिगाङाव अपेन खालामनानै नायखांबायमोन, अब्लाबो दा नोंथांमोननो अपेन खालामनानै दिन्थिफिनसै आं। मबाइल कभार बेयो लेखा माखासे रुल्सफोर दं बेयाव। बेबो बेनिनो लेखा। बेनि सिङाव मा मा दं नायनोसै। बेहाय मबाइल दङ। माखासे बुस्थुखौ आं बख'नानै दोनबायमोन। बेयो पिन जाबाय, मबाइल कभारबो लागायखाबाय। बेनो निउ मबाइला Realme 2 Pro। जोबोद मोजां मबाइला। नेटआबो स्पिडानो जायो। बेनो निउ मबाइला। बेफोर माखासे एप्सफोर बिसोरो नायनोसै केमेराफ्रा माबायदि जायो। मोजाङानो केमेरायाबो। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट हो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनसिम जोबोद साबायखर थाबाय। थेंक इउ स' गाइस।